केस होगोन आं किन्तु नोंसोरखौ केस होगोन केस होनो भिडिअ लाखाबाय फेसबुकाव हेगारनांगोन मा फेसबुक बिलाय नै दिनै पाठशाला फैनानै आदा दाब्लाखौबो लोगो मोनबाय ओरैनोथ' जों भिडिअफ्रावसो नुबाय थायोमोन नाथाय दिनै मोगथाङावनो नुबाय लोगोफोर नै आदा दाब्लाया आदा दाब्ला नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेल नायगिरिफोरखौ माबा बुंगोन नामा आदसा धीरेन बर' ना धीरेन बसुमतारीनि इउटुब चेनेलखौ रायजोफोरा साबस्क्राइब खालाम फल' खालाम लाइक कमेन्ट खालाम लोगोसे भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिनसे बरायना लाबोबाय जोङो आदा दाब्लाखौ हायनामुलि फिल्मावसो नुबाय थादोंमोन ना नाथाय नै दिनै बे जायगायावनो आदा दाब्लाखौ फाइनालि लोगो मोनबाय रायजोफोर सिमला आरोना नै बे जायगायावनो आदा दाब्लाखौ लोगो मोनदों आदाखौ आं बारा गोबाव लाखिदिया मानो होनोबा बिथाङा मालाय गावनि माबा मोनसे पार्टिनि माबाफोर पार्सनेल खामानि दंमोन खोमा बिथाङा गाव बुंनायलाय आं माने जास्ट बिथांखौ बेबायदि गसंनायनि एसेल' माने भिडिअ खालामनानै बिथांजों रायलायबाय आरोना बिथाङा गिबियावनो होनखाबाय नालाय आं माने पार्टिनि मानसिफोर दं पार्टिफोरजों एसे थांनो गोनां दं बिदि बुंनायलाय आं माने बिथांखौ बारा गोबाव लाखिदिया अब्लाबो जास्ट माने बिथांजों एसेल' भिडिअ खालामनानै बिथांखौ हगार हरबाय बेनिफ्राय माने आं मा खालामनो सानबाय माने बेखिनि सिमलानि भिउखौनो एसे भिडिअ खालामनानै देखायनो होननानै देखायबाय आरोना रायजो राजाफोर जोंहा खाथि खालानि रायजो राजाफ्राथ' मिथिखायोआनो जानांगौ अब्लाबो आङो माने जाय मिथिया बिसोरनि थाखाय भिडिअ खालामनानै एसेबाबो देखायगोन होननानै बेबायदि देखायबाय रायजो राजाफोर नै ओरैजाय बेबायदि मटर साइकेल लाखिना दोननाय माबा माबि धेर दं आरोना मा खालामनो ना रायजो राजाफोर बेबायदिनो बिनि एसे खालामनो होनना खोना थांदो बाबु दे माना थांदो दे नै बाजैमोना बिदाय होबाय आंखौ सिमलायाव दोननानै थांबाय बाजैमोना दे जागोन दे थांदो होमबा दा आं बासाव दं पाठशालानिफ्राय रङिया थांबाय दं लोगोफोर नै बासा मानसिफ्रा बिदि ओंखारदों आरोना नै रङियानि अभारब्रिज आरोना नै ओरैजाय गोलावथार दे ओरैबो दं नै बेसेबा गोजानाव दं लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै दानिया गाहायाव देखायनि ना नै ओरैजाय नाय ट्रेनफ्रा गोबां दं आरो थांबावगासिनो ना नै ओरै गंसे दं नै गंसे नै बे बाहेरायाव थाङो बेयो राजधानि एक्सप्रेस नामाथाय नै ओरैजाय माल ट्रेन दं नै लोगोफोर नै ओरैजाय बिदिबा गावनि दान्दिसे नुथायखौ नायना लानोसै हेल' लोगोफोर फाइनालि आं दा गगामुख मोनफैबाय नै लोगोफोर गगामुखनि नुथाया नैजाय दा आं गगामुख मोनफैबाय नैबे जोंहानि न' दा गगामुख मोनफैबाय नालाय न'निफ्राय जोबनायखिनि भिडिअखौ बानायनोसै नैबे ना जोंहानि न'आ नै सिङाव बेबायदि गिदिर लाइट लगायना दोनखादों भिडिअ बानायनो थाखाय रायजो राजाफोर बाक्सानिफ्राय गगामुखसिम फैनाय भिडिअआ बेखिनियानोमोन रायजो राजाफ्रा भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो जाहाथे नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानबा नोंथाङा जाहाथे आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।